मालागुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद खौसेयै दिनै बाहागो लादों आरो बयबो सोलायनाय लुबैदों, सान्थि लुबैदों, जौगानायखौ लुबैदों। दा बे हिसाबै इउपिपिएलनि जि गभर्नमेन्ट जोङो बे रायजो राजाफोरनि साननाय हनायजोंनो गोरोबनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै बर' हारियाव लासै लासैनो गोजोना फैबाय। दा बयबो खौसेयै जोङो गासैबो आफादफोर खौसे जानानै हारिनि सुबुंफ्रा खौसे जानानै बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय गेरेमसा हारि दानो थाखाय जों दावगालांनांगौ। गोबां बोसोर बिथांमोना नांगोलाव भट होबाय आरो दिनै बुंदों बेवहाय जेबो मोनाखै। बेवहाय इरिगेसना ओरैनो गोग्लैना दङ, लामानि अबस्थाया गाज्रि, अडिट'रियामनि अबस्थाया गाज्रि, मन्दिर बेवहाय बानायनांगौ। थांनाय 17 बोसोराव जेबो खालामाखै आरो बिनिखायनो रायजो राजाफ्रा दिनै बयबो इउपिपिएलनो भट होनो थाखाय जानजि खाफ्रादों आरो गसाइगाव समस्तियाव जिरन बसुमतारी बिथाङा 1 लाखनि बारा भट मोननानै देरहागोन, बेयो रोखा जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज, बेकि जंगल उड्स रिजर्ट, मानास नेशनेल पार्क, बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय फेननि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टि गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 98648327734।